जुब जुब अखा हादों। बिनि मुङा जाबाय सानराजा मुसाहारि मोना दसे उनाव मिथिगोन। बियो गोमजोरै राव गैया फाव गैया, माने गोमजोरै गसंनानै दङ साथा हमनानै अखा हानायाव। बियो मानो बेफोरबायदि गसंनानै दङ नोंथांमोना नायलांबाय था, भिडिअखौ नायलांबाय थाबानो बुजि मोनगोन मानो बे अखा हानायाव साथा हमनानै बियो गसंना दङ थारैनो। बेखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्लानो बुजि मोनगोन। अब्ला नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि। नै बिथांमोना जाबाय मा बेखौ थारमाने बिखौ बिसोरो नायनानै आखिदों आरो नायनानै आर्ट खालामगोन बिसोर साथामबो। आं बिसोरनि सिनायथिखौ सोंना लानि। नोंनि मुङा मा? मुन बसुमतारी। मा थाखोआव फरायो? दा मा खालामनो सानदों? नोंनि लोगोखौ नायनानै आखिगोन ना? आउटडोर ना? आउटडोर सावगारि ना? मोजाङै आखिथारगोन ना? नाजागोन ना? अके, भेरि गुड। नेक्स्ट, नोंनि मुङा मा? सुजित मुसाहारि। मा थाखोआव फरायो? 6 थाखोआव। दा मा खालामदों नोङो? ड्रयिं। मा ड्रयिं आखिगोन? साथा हमनानै थानायखौ आखिगोन ना? मोजाङै आखिथारगोन ना? बेसेसो जाखो? ससे जाबाय ना? ससे जाबाय बिनिया। ससे जाबाय। सासेनिया बेसे जाखो? बिनियाबो ससे जाबाय। नायनो हागोन। दे अब्ला मोजाङै ट्राइ खालामदो। नोंनि मुङा मा? सुमन रामसियारि ना? मा थाखोआव फरायो? 8आव। मा खालामदो दा? नायनानै आखिगोन ना? मोजाङै आखिथारगोन ना? खर'खिनिया जानांगोन ना? दासो स्टार्ट ना? अके, अब्ला आखिबाय थादो ना? माबोरै बेसेसो आग बारायखो? जाबाय ना? ससे जाबाय ना? नोंनियालाय बेसे जाखो? बरिया, भेरि गुड। नोंनियालाय? ससे जाबाय नोंनियाबो ना? बरिया, ट्राइ खालामदो मोजाङै। आखिनाया जोब्बाय ना? जोब्बाय। खेबसे खाथियाव नायनोसै। बरिया, गुड गुड। नोंना? गुड। बेखौनो आखिदोंमोन ना? जाबाय, नों फैनो हासिगोन। फैदो साथामजों खेबसे खिथिलाय जमानो नायनोसै आङो खेबसे। नुवाखै गोजाननिफ्राय। गुड। आरो नोंना? गुड। आरो नोंना? गुड। जादो, जोबोद मोजां जादो। माने साथामजों आखिबाय आरो ना दिनै। सानडे नामा दिनै? सानडे नङा ना? नोंथांमोना दिनै जोंनि बे आउटडोर सावगारिखौ माबायदि मोनखो? कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय। बाय बाय। भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोन। नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय। लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। बेखिनियानो। बाय बाय।